हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा खुंगा जिथि गोथार बाथौ सान फालिनो बानजाय आफादनि मावख' बेखेवदों। मागोनि नैथि मंगलबारा बर'नि मोनसे गोथार सान। बे गोथार सानखौ बर' बाथौआरिफोरा गोथार बाथौ सान महरै फालियो। आजै आजौ समनिफ्रायनो सोलिबोनाय बर'नि बे बाथौ धोरोमखौ आसाम सोरखाराबो मागो दाननि नैथि मंगलबारखौ गोथार सान महरै गनायथि होबाय। बेनिखायनो बर'फोरा मागो दाननि नैथि मंगलबार सानखौ गोथार बाथौ सान होननानै फालियो। थिग बेबादिनो बर' बाथौआरिफोरा गुबुन गुबुन जायगायाव फालिनाय बायदि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय थाइगिरखारि सकनि बाथौ फोथाराव गोथार बाथौ सान खुंफुंनो थाखाय दिनै बानजाय आफादनि मावख' बेखेवनाय जायो। बे गोथार हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लायो बिटिसिनि एमसिएलए पबित्र कुमार बर'आ बेखेवनानै होयो। बे हाबाफारियावनो बे ओनसोलनि गोबां बाथौ धोरोमारि आरो मेलेमजिबिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। मख'नो गोनांदि सोरबाफोर सुबुङा बे गोथार बाथौ फोरबोआव गलाफोर होनोब्ला बानजाय आफादनि आफादगिरि महरै बिबान मोननाय बि दैथुन बर', बि दौलें आरो गाहाय लेंथुमगिरि महरै बिबान मोननाय तिलक स्वर्गियारिखौ नैबे जानबुं नम्बराव सोलादलानो हागोन। जानबुं नं 9365883398। जय बोराइ बाथौ। दिनैनि गोथार फुंबिलि समाव जोंनि बाथौ महासभानि गोथार सेकेन्ड मंगलबारा खौ थांखिनानै जानुवारि दाननि 22 निफ्राय 26 लागै सानबानि हाबाफारि लानानै हिरिम्बा हालामारि बाथौ फालिथाय आफादा सानबानि हाबाफारि लादों। बेनिनो दिनै माने बानजाय आफादनि मावखुलि बेखेवनाय जिथु हाबाफारि आरो लोगोसे बे मावखुलिया गोदानै लुफुंजानाय बेखौबो बेखेवनाय महरै जे हाबाफारि लादों बे हाबाफारियाव बेखेवगिरि हिसाबै आंखौ लिंहरदोंमोन। बेयाव फैनो मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो बेनिखायनो हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय खुलुमनाय बावहरनाय थाबाय। आरो बिथांमोननि जिखिनि नाजानाय जिखिनिखौ आं मोनबोदों, बिराद डिसिप्लिन, बिराद मोजाङै गोख्रोङै बिथांमोना बाथौ महामेलाखौ फालियो, दिन्थिफुङो। बेयाव बायदि रांखान्थि बिथिङानो जा धोरोमारि बिथिङाथ' दंखायोनो हिसाबै बिथांमोननि जिथु सेक्रिफाइस बे गनायथाव बाख्नायथाव। दा देग्लायबो बेबायदिनो मोनसे कालारफुल माने धोरोम बिथिंखौ थांखिनानै बेयाव मेला मोनसे जायो। बेयाव गोबां लोब लोब माने सुबुंफ्रानो फैयो। बेयाव अनलि फर बर' नङा, गासै माहारियारिफोराव बेयाव नायनो थाखाय फैनायखौ जों नुनो मोनो। दा बेनिखायनो जोंनि धोरोमा अकल जोंनि बर' समाजनि गेजेराव नङा, अन्न जाति जनगोष्ठीनि गेजेरावबो उदालगुरि जिल्लाफोराव लानायखौ जों नुनो मोन्दों। बेनिखायनो जिथु बाथौनि जिथु सान्थौ थाथौफोर माने बियो बाख्नायथाव गनायथाव। आंबो गनायो। राजखान्थि बिथिङाव दङबाबो बाथौखौ आङो गोथौथियै गनायो। आरो बेनिखायनो जों दिनैनि थारिखआव मिथिना मोनबाय सेन्ट्रेल गौथुमाबो सेन्ट्रेलनि जिथु थानसालि बेखौ मोजाङै लुफुंनो थाखाय नारा नाथा जुजिगासिनो दङ गुवाहाटि बाथौफुरियाव। आरो लोगोसे दिनैनि थारिखआव मिथिनाय बादियै फ्राय जिल्ला आफादफोराबो थानसालिखौ लुफुंबाय थादों। प्राइमारिनिफ्राय हमनानै आनसलिकफोरावबो बेबायदि थानसालिफ्रा जाबाय। सुबा गामिफ्रावबो बेनि थानसालिया जाफुंनो हमबाय। बेनिखायनो आंनि खावलायनाय जिहेथु आबै आजौनि जिथु सान्थौजों माने सोरजिजानाय जिथु बाथौ धोरोम, बियो बर'नि गासै माने हारिमु थुनलाइजोंनो गोरोबफ्लेनाय मोनसे धोरोम। बेखौ जोङो गनायनानै बयबो खौसे जानानै जोङो माने बुहुमनि मादाव गेरेमसा माहारि दानायनि जिथु सिमां धोरोम बिथिंजोंबो जों सिनायथिखौ होनांगोन। बेनि थाखायनो जोङो खामानि मावबाय थादों। बेखिनियानो। बेनि सायाव जोङो बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ आङो आंनिफ्राय साबायखर बावदों। मानो होननानै बुङोबा जिहेतु बिटिआर सरकाराव गोदानै जिथु दाजानाय बे सरकारा मात्र जोङो 3 बोसोर जानो थांबाय थादों। दा बेनि गेजेराव जिखिनि निजाबबियाखै फ्लेगशिप जिथु स्किम जों दा माने लन्च खालामदों
निजा बबेयाखै बिटिआरआ माने स्किम बानायनानै जेनेबा अनसाय बिथांखि आलारि सोरां बिथांखि माइनाव सोरां बिथांखि आइ माइनाव बिथांखि बेनिफ्राय थेंफाख्रि बेनिफ्राय फिन रोदोमखां बेबायदियै निजा बबेयाखै फ्राय माने स्किमजों लन्च खालामदों दा बेनिनो बाख्नायथाव मोनसे स्किमबा बे आलारि स्किमाबो थानसालियाव अखमाव जेनेबा अखम दर्पन होननानै होदों 2.5 लाख करि जोंनियावबो निजा बबेयाखै बिटिआर सरकारा आलारि सोरां बिमुं होनानै बेबायदि स्किमखौ होनाय जादों जोंनियाव गासै जिखिनि एमसिएलए समस्ति 40टा फ्राय एमसिएलएफोरनो 14टाकै होनाय जादों आरो जाय नमिनेटेड 6 जन दंमोन बिथांमोननो 13टाकै माने रानना होनाय जादों समस्तियाव दा बे हिसाबै जोंनियाव आङो सासे जिहेतु नमिनेटेड एमसिएलए सम्पाबति बायद' बिथाङा आंनो मोनसे अफार होदों हिसाबै 17टा जादों आरो आंनि समस्तियाव बेवहाय फ्राय आङो बाथौ बेबायदि अন্য जिखिनि थानसालिफोर दं बेयाव आङो राननानै होखांबाय आरोबाव एबाराव जों खेबसे होनायनि माने लाहार फाहार खालामनायखौ मिथिना मोनदों बेयाव जोङो फ्राय सुबा गामिफोराव जि थानसालिफोर दं माहारिखौ नायनानै गोरोबलायनानै होनाय जागोन आरोखि दा बिनि बिथिङाव अनसाय बिथांखि जों दाख्लैबावैल' आंनियाव 263 माने बेनिफिसारिनो 5,000 होखांबाय आरो माने गियान सोरां बिथांखिखौ जोङो खेबनै होबाय 5,000 सात्रफोरनि थाखाय फरायसाफोरनो थाखाय गरिब जिखिनि फरायसाफोर दं बिसोरखौ एसे सुंथाहरनायनि नामाव 200 जननो माने खेबनै बेबायदि होनाय जाबाय आरोखि दा आरो गोदानै हरबोदों आरो दायो नै दा जोंनो लिस्ट बानायनो थाखाय माने रुप निर्मल बेरामनि सायाव आरोखि बेरामनि थाखाय 5,000 सोरबाफोर माने हार्टनि थाखाय माबा थानो हागौ बा माने लिभार सिस माबा सिस बेबायदि माखासे बेराम आरो बिथांमोनखौ सुंथानो थाखाय एसे माने हेल्थ सेक्टरनिफ्राय डिपार्टमेन्टनिफ्राय 5,000 मोनगोन आरो 200 जन आरो 200 जन हरनो थाखाय होदों आरो आइ माइनाव जिथु बिथांखि बे गर्भबती महिला बिथांमोननो थाखाय 10 माहनि थाखाय 1,000 होगोन आरो मास मोनसेयाव दा बेखौबो लन्च खालामबाय बिटिआरआ बे हिसाबै जिखिनिखौ माने प्रमद बर' बिथाङा लादों बेनि मादाव आरो मोनसे मोजां मोनसे आसनि दंबो बे जाबाय इउएन ब्रह्म सुपार 50 जाय गथ'फ्रा डक्टर इन्जिनियार एपिएससि इउपिएससि फरायनो इच्छा दं बिथांमोननि थाखाय फ्रि अफ कस्ट माने कर्स होबाय थादों 11 माहिया सानिक्य होननाय मोनसे एनजिअ'जों रायज्लायनानै माने एग्रिमेन्ट जादों दा हिसाबै खननै जाबाय बिनिनो मोनसे फिथाइ हिसाबै इउपिएससियाव माने 16 जन स्टुडेन्टफ्रा पास जानानै दङ दायो बे हिसाबै मोजां मोनसे बे मोनसे बिथांखि होननानै बुंनांगोन बेनि थाखायबो आं बिथांखौ साबायखर बावदों दा बे डिसिसना जोंनियाव जायाखैमोन सिगांनि सरकारफ्राव बिदि जायाखैमोन आरोखि मोजां जोंनि माने बिटिआर सरकारखौ दैदेननोबा जोंनियावनो थानाय जिखिनि गियान गोनां फरायसाफोर बेनिफ्रायनो जों अफिसारखौ बानायनांगोन जिहेतु बिथांमोना अफिसार जाना फैगोन जायफोरा डक्टर फरायबाय डक्टर फरायनानै डक्टर जाना फैगोन जायफोरा इन्जिनियार फरायबाय बे इन्जिनियार जाना फैगोन जाय एसिएस बा इउपिएससि एपिएससि फरायदों बिथांमोना अफिसार महर लाना फैगोन नङा होमबा दा बेनिखायनो बेयो बाख्नायथाव मोनसे बिथांखि आरो हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि दिनैहाय जोङो आरसि लादों आरसि अफिस जोङो लादों दा बेवहाय जोङो जोंनि बे अफिसखौ बेखेवनो थाखाय 30 नं गरेस्वर समस्तिनि एमसिएलए मानगोनां पबित्र कुमार बर' बिथांखौ जोङो लिंहरदों दा लिंहरनाय लेखा बिथाङा जोंनि जा मावखुलि बेखौ बेखेवनानै होफैदो बिनि थाखाय 30 नं गरेस्वर समस्तिनि एमसिएलए बिथांखौ जोंनि हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि कमिटिनि जानानै साबायखर बावहरबाय लोगोसे दिनैहाय गासै रायजो राजाफोरखौ आङो बेखौनो फोरमायहरनो सानदों जे जोंहा 22 जानुवारिनिफ्राय 26 जानुवारिसिम जोङो गुबुन बोसोरफोर बायदि गाजा गोमजायै सानबानि हाबाफारि लानानै जोङो बेवहाय बाथौ फोरबो जोङो खुंनो थांगासिनो दङ दा बे
बाथौ जे जोङो खुंनो हाबाफारि लादों जों गुबुन बोसोरफोर बायदि जिहेथु जोङो गोबां हाबाफारिफोर लानानै गुबुनफोर बोसोराव जों खुंबोबाय दङ जेरैबायदि आर'ज बादायलायनाय भलिबल कम्पिटिसन ओरै काबादि लोगोसे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि बा फरायसुला फरायसुलिफोरनि थुनलाइ बादायलायनाय लोगोसे माराथन खारनाय जों बेफोरबायदि गोबांथार हाबाफारि लादों लोगोसे जोङो मा होनगोन गेवलां मेल जोङो धर्मीय प्रसार गेवलां मेल जोङो 26 तारिख खालि जोङो लानाय जादों जोंनि गेजेराव बिदिनो आलासि बाथौनि प्रसार खालामनो थाखाय गोबां जोङो आलासि लिंहरदों लोगोसे जोंनि जा नैबे ओनसोलनि बा जोंनि बिटिआरनि जायफोरानोखि राजनितिकआव दङ लिडारफोर बेजों लोगोसे जोङो खुनु राजनितिकखौ लोब्बा लायाबासिनो जोङो जेसेबांखि बिपिएफनियानो जा आरो इउपिपिएलआनो जा दैदेनगिरिफोरखौ जों बेवहाय गुबुन गुबुन हाबाफारियाव थि खालामनानै जोङो लाखिगोन जोङो बेफोरबायदिनो गुबुनफोर बोसोराव जाबायदि जोङो गाजा गोमजा खुंदोंमोन देग्लायबो जोङो बेफोरबायदिनो खुंनो थाखाय लाहार फाहार खालामदों दायो खावलायनो लुबैदों जोंनि नैबे ओनसोलजों लोगोसे गासै रायजो राजाफोरखौ बयबो 22 तारिख जानुवारिनिफ्राय जिहेथु जोङो 26 तारिख जानुवारिसिम सानबानि जे हाबाफारि बे सानबानि हाबाफारियाव बयबो लैहोर लैहोर फैनानै गासैबो नुजाथिफैगोन आरो जोंनि जा प्रग्राम बेखौ सहाय खालामफैगोन थेंक इउ जोङो जिहेथु जोङो आरसि जोङो दाबाय बे हिसाबै जोङो जायफोरानोखि फालांगि गलाफोर होगोन बिथांमोना नैबे जोंहा सिथायफा बे जोंनि बाथौ फोथार अफिस दंखायो जों बेवहाय एनिटाइम जोंनि मानसिफोरखौ जोङो लोगो मोनखागोन बे हिसाबै बयबो जायफोरानोखि दखानफोर होगोन बिथांमोना जोंनि नैबे अफिसाव फैनानै मुंखौ थिसनफैगोनखौ खावलायहरनाय थाबाय